साफ्रामखौबो प्रभु जिसुनि मुङै जै मासि सिगां सेन्टारावनो सोरजिगिरि अनसुला आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनदों आरो नैथियावहाय हामबाय होनो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोन बयखौबो नोंथांमोन साफ्रामखौबो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौहाय बावहरनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बेफोर बोसोन बेफोर रावखौ खोनासंनानै गोसोआव जिउआवहाय नोंथांमोना नोंसिनि फोथायनायावहाय गोहो बोलो मोनगोन होननानै दिनैनि बे बोसोननि गेजेरजों आङो बेखौसो बुंनो नागिरदों बोसोनथिं थाङैनि सिगां जोङो माखासे बाइबेल वर्स माखासे बाइबेल पद जोङो नागिरनानै लानि दे इब्रायारिनि लिरनाय 10 अध्याय 25 पद सोरबा सोरबा जथुमनायाव लोगो लाज्लायनायफोर बादि जोङो गावजों गाव लोगो लाज्लायनायखौ नागारा लाबानो फोरबोनि फैफिनगोन साना खाथिनिफ्राय खाथिसिन जानायखाय दे जों रासिननिख्रुइ रासिन लोगो लाज्लायनानै गोसो दुंखां होज्लायनि बे बोसोननि गेजेरजों बे राव बे बाथ्रानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों दिनै गोबां बेफोरबायदि जालांबाय आं गाज्रि होननानै बुंनो थाखाय सानाखै नोंसिनि बेफोरबायदि मावनायखौ नोंसिनि बेफोरबायदि खालामनायखौ प्राय दिनै जोङो नुनो मोनो ना फेसबुकआवनो होन बेयावहाय इउटिउबावनो होन ससियेल मिडिया प्लेटफर्माव माने बेयावहाय जाहैबाय माखासे बेफोरबायदि अनलाइन प्रग्राम जायो बेयावहाय फेल'शिप जायो आरो गोबां दिनै ख्रिस्ट' सिबियारि सुबुंफोरा ख्रिस्ट' सिबियारि व्यक्तिफोरा बे अनलाइन प्रग्रामावहाय जाहैबाय एटेन्ड जायो बे अनलाइन फेल'शिपआवहाय जइन जायो अनलाइन फेल'शिपआवहाय बाहागो लायो देट्स गुड आं गाज्रि होननानै बुंनो थाखाय सानाखै नोंसोर बेयावहाय इसोरनि बोसोनखौ सोलोंदों खोनासंदों बेयावहाय नोंसोर इसोरखौहाय बाख्नायदों देट्स गुड नाथाय गोरोन्थिया जाहैबाय बेयावसो दिनै गोबाङानो बेबायदि जालांबाय दि गासैखौबो अनलाइनावहाय मोनखाजोबो गासैबो अनलाइनावनो दिनै जाखाजोबो बेयावनो जोङो प्रग्राम एटेन्ड जाखायो बेयाव इसोरनि बोसोन जोङो मोनो बेयाव गस्पेल संफोरखौ जोङो खनफायो बेयाव होनाय बोसोनफोरखौ जोङो खोनासङो अब्लालाय जों मानो गिर्जायाव थांबावनो मानो दिनै गिर्जाखौ नांबावगौ बेबायदि गोरोन्थिखौ जाहाथे नोंथांमोना साना बेबायदि गोरोन्थि नोंसोरो जाहाथे बुजिया बिनि गेजेरजों नंगौ जोङो इसोरनि बोसोनखौ सोलोंनो हायो खोनासंनो हायो नाथाय बे नङा कि नोंनो चार्चखौ नाङा मण्डलिखौ नाङा गिर्जाखौ नाङा बे नङा दिनै फ्राय मानसिफोरा गिर्जायाव थांनायखौ बन्द' खालामनो हमदों दिनै अनलाइन प्रग्राम एटेन्ड जानानै अनलाइन फेल'शिपआव बाहागो लानानै अनलाइन बेयाव इसोरनि बोसोनखौ खोनासंनानै गिर्जायाव थाङालासिनो दिनै थादों दिनै मण्डलिफोरा बायलांदों गिर्जानिफ्राय दिनै गोजान जादों बेकस्लाइड जालांदों दिनै मण्डलिनिफ्राय गिर्जानिफ्राय जाहाथे नोंसोरो जाहैबाय बेबायदि खालामा खौसेथिया जाहैबाय बेयावसो जेब्ला सानै व्यक्तिया खौसे जानानै इसोरनियाव आर'ज खालामगोन बेयावनो इसोरा जोंजों लोगोसे दं होननानै बुंदों बेयावहाय दिनै जोंनि लागै पास्टर दङना जोंखौहाय थुलुंगा होनो जोंखौ बानजायनो थाखाय जोंखौ दैदेननो जोंनि मण्डलिखौ लिड खालामनो थाखाय इसोरा जाहैबाय बयनिबो चार्चआव बयनिबो मण्डलियाव सासे दिनै दैदेनगिरि दिनैहाय फसंनानै दोनदों पास्टर दङ इभान्जेलिस्ट दङ मिशनारिस दङ बेयावहाय गोबां दैदेनगिरिफोरखौ होदों जाहाथे जोंखौहाय गाइड खालामो जोंखौहाय लिड खालामो केयार खालामो जोंखौहाय फोथायनायनि फारसे लुखांनायाव जोंखौ थुलुंगा होयो हेफाजाब होयो लाइक देट बेफोरनि थाखाय जाहैबाय जोंनि इसोरा बेफोरबायदि फसंनानै होदों नाथाय दिनै नोंसोर जुदि बेबायदि सानोब्ला अनलाइनावनो गासैबो जाखायो प्रग्राम जायो बेयावहाय जोङो प्रग्राम दिनै जोङो नायो खोनासङो सोलोङो जों गिर्जायाव मानो थांबावनो मानो मण्डलियाव गिर्जायाव जोङो बाहागो लाहैबावनो जोंनो नांलिया बेफोरबायदि जुदि नोंसोरो सानोब्ला बुङोब्ला गोरोन्थि जागोन बोसोना बुङो बे सानखौ बे दिनखौ गोथार होननानै गोसोखां नाथाय गोबाङा दिनै गिर्जायाव थांला देवबारब्लाबो गोबाङा दिनै प्रग्राम जायोब्ला चार्चआवहाय गिर्जायाव प्रग्राम जायोब्ला दिनै थांला नाथाय बिसोरो अनलाइन फेल'शिप एटेन्ड जायो अनलाइनावहाय दिनैहाय इसोरनि बोसोनफोरखौ नायो खोनासङो नोंसोरो नायनांगौ खोनासंनांगौ सोलोंनाङा नङा खोनासंनाङा नङा नाथाय बे नङा कि दिनै जोङो अनलाइन प्रग्रामाव एटेन्ड जानानै जोङो गिर्जायाव थाङालासिनो थासिगोन गिर्जायाव थाङाबाबो जासिगोन बेबायदि नङा दिनै जोङो गावजों गाव थुलुंगा लाज्लायनि होननानै बुंदों बोसोनावहाय गुबुन सासेया गुबुन सासेजों थुलुंगा लाज्लायनि रासिननिख्रुइ रासिन खौसे जानानै गोसो मोनसे जानानै बेनिखायनो माथायावहाय बे बाथ्राखौ बुंदोंना माथाइनि लिरनाय 18 अध्याय 20 पद मानोना जेरावनो सानै साथाम ज' जानानै आंखौ खुलुमगोन बेयावनो आं बिसोरजों थागोन जेरावनो सानै साथाम ज' जानानै आंखौ खुलुमगोन आंखौ गाबज्रिगोन बेयावनो आं बिसोरजों लोगोसे थागोन होननानै बुंदों बे जाहैबाय मोनसे खौसेथि अनज्लायनाय
नाथाय दिनै नोंसोरनो जुदि मण्डलीजों जुदि गोरोबाब्ला मण्डलीनिफ्राय जुदि नोंसोरनो जुदि गोजानाव थायोब्ला नोंसोरनि दैदेनगिरि लिडारनिफ्राय नोंसोरनि मण्डलीनि दिनै फोथायारिफोरजोंहाय दिनै गोरोबलायाब्ला अब्ला खौसेथिया इउनिटिया बहा थांखो बयनिख्रुइ देरसिनखौ बाइबेलाव बुंदों अननाय होननानै बुंदों गावजों गाव अनज्लायनायखौ होननानै बुंदों अब्ला मा लाब जागोन नोङो अनलाइनावबो नों प्रग्राम एटेन्ड जालायनानैबो अनलाइनाव इसोरनि बोसोनखौ खोनासंलायनानैबो अनलाइनाव फेल'शिप नोङो बाहागो लालायनानैबो नाथाय खाथिनिजोंनो जुदि नोङो गोरोबाब्ला गावनि मण्डलीनि मानसिजों नों गोरोबनाय गैया अनज्लायनाय गैया निमाहा होज्लायनाय गैया गंग्लायनाय गैया गुरै जाज्लायनाय गैया बेबायदिजों मा लाब ना जोंनि खौसेथिया बेयावसो नुजायो दे अनलाइनाव प्रग्राम बाहागो लानायाव नङा अनलाइनाव इसोरनि बोसोन खोनासंनायाव नङा खोनासंनायाव बोर गैया इसोरनि बोसोनखौ फरायनायाव बोर गैया दे बाइबेलखौ फरायनायाव इसोरनि बोसोनखौ नायनायाव खोनासंनायाव बोर गैया बोरा बेयावसो दङ जेब्ला नोङो बेखौ खोनासंनायजों खोनानाय बायदि मानिगोन बोरा बेयावसो दङ जेब्ला नोङो बाइबेलखौ फरायनाय बायदि जेब्ला नोङो थाबायगोन बोसोनाव मोननाय बायदि जेब्ला नोङो मावगोन बेयावसो बोर दङ नों बोसोन खोनासंलायो अनलाइनाव मोनफ्रोमबो प्रग्राम नों बाहागो लायो अनलाइन फेल'शिप नों बाहागो लायो गिर्जायाव थांलायालासिनो नाथाय गावनि मण्डलीनि मानसिजों नोंसोर खौसेथि गैया अनलायनाय गैया गोरोबनाय गैया मा लाब जागोन बेबायदिब्ला बेनिखायनो बे गोरोन्थिखौ बुजिनो नाङा बेबायदि गोरोन्थि हाबाफारिखौ मावनो नाङा आरो जुदि दिनै नों बाइबेलखौ जुदि मोजाङै मिन्थियाब्ला बाइबेलखौ जुदि नोङो मोजाङै बिजिराब्ला रं डक्ट्रिनखौ फोथायनानै आन्दायगोन गोरोन्थि फोरोंनायफोरखौ गोरोन्थि सोलोंथाइ होनायफोरखौ नोङो खोनासंनानै नोङो बेकस्लाइड जागोन उनफिनगोन बिनिखायनो बी केयारफुल अनलाइनाव नोंसोरो प्रग्राम बाहागो लायो अनलाइनाव नोंसोरो फेल'शिप एटेन्ड जायो फेल'शिप बाहागो लायो साबधान जाहाथे बेफोरबायदि मावनानै बेफोरबायदि खालामनानै जाहाथे नोंसोरो नोंसिनि मण्डलीनिफ्राय गोजान जाया गिर्जायाव थांनायनिफ्राय नोंसोरो गोजान जाया मानोना इसोरा बेबायदि दिन थि खालामखादों बेफोरबायदि समफोरखौ दिनै जोंनो होखादों बे दिनखौ नोंसोरो गोथार होनानै गोसोखां बे दिनखौ नोंसोरो गोथार होनानै गोसोखां गोथार होनानै सान होननानै बुंदों बेनिखायनो आं बेखौनो बुङो आं गाज्रि होननानै बुङा नोंसोरो अनलाइनाव प्रग्राम बाहागो लायो इसोरनि बोसोनखौ खोनासङो फेल'शिप बाहागो लायो देट्स गुड मोजां दिनै गुबुन ओरैनो नंबां जाबां भिडिअसफोर नायस्लायस्लाय ना नंबां जाबां मबाइलावहाय ओरैनो भिडिअसफोर नायनायावहाय सम हगारस्लायस्लाय इसोरनि बोसोनखौ नायनायाव खोनासंनायाव नोंसोरो सम हगारदों देट्स गुड मोजां नाथाय गिर्जायाव थाङालासिनो जुदि बिदि मावोब्ला बे गोरोन्थि जागोन